अनसुलि आइ नों आंनि आयै गोरबोजों गाबज्रियो नोंखौ आं आयै गोसोजों नागिरो अरायबो नोंखौ आं आयै थायोब्ला आं नोंनि मेगननि आन्दोआव आयै बेरखाङो आयै नोंनि महरा अरायबो आंनि गोसो सिङाव अनसुलि बिमा नों आंनि जिउनि आयै जोथोनगिरि नों आयै आंनि अनसुलि बिमा दुखु मोनसि मोनसि जोथोन लायो आंखौ नों आयै माबा जासि जासि अराय नोजोर होयो आंखौ नों आयै जोनोमगिरि अनसुलि बिमा नों आंनि आयै आयै गोसोखांदों आं नोंखौ आयै जोनोम होबाय आइखां बायखां सानायजों आंखौ नों आयै फेदेरबाय नों दांनाय बिलिरनाय गोथार अननायजों गोसोआव दं आयै नोंनि बै दुखुनि मोदै बोहैनांनायखौ नोंनि आंखौ दुंब्रुद बिखायाव बजबनाया आंनि गोसोआव दाबो दं आयै आंनि गोसोनि दरखङाव दिनै नोंनिल' सावगारि आयै फोरोंबाय आंखौ नों अननो इसोरखौ गिनो फोरोंबाय नों आंनो आयै सानस'हायै गोबां बाथ्रा नाथाय आयै सोगाबबोबाय दुखु दाहा सहाय होबाय नोंखौ आं आयै आंनि गेलेनाय रंजानायाव मोदैसो गदोंमोन नोंहा आयै नोंनि बै आंखौ जोथोन लानाय फेदेरनाया दिनै बोहैबोयो आंनि मेगनाव दैसानि निजोरा जाना आयै बेसेदि गोथार नोंनि अननाया बावनाय नङा आं आयै नोंनि अननायखौ दुखुनि मोदै बोहैहोनायखौ अराय गोसोखांगोन आं आयै नोंखौ नोंनि फोरोंनायखौ अनसुलि बिमा नों आंनि आयै